आच्छा दिनैनि दिना 5 जुन जों बयबो मिथिगौ जे दिनैनि दिना वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे आरो बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे खौ लोब्बा लानानैहाय रायमना VCDC नि सिङाव थानाय अक्सिगुरि LP स्कुलनि लांगोनायावहाय दिनैहाय सइल कनजारभेशन डिपार्टमेन्टआ मोनसे बिफां गायनाय प्रग्राम लादों आरो बे बिफां गायनायावहाय बे ओनसोलनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बे एरियानिनो इको टुरिज्म गोल्डन इको टुरिज्म ससाइटिनिफ्राय लोब्बा लाफादों बा लोगो लाफादों आरो बे ओनसोलनि मानगोनां फोरोंगुरुफोर आरो बे ओनसोलनि मानगोनां बुद्धिजिबि रायजो राजाफोर बयबो सइल कनजारभेशननि बे मोनसे मोजां अर्गानाइज खालामनाय प्रग्रामावहाय लोगो लाफाफैदों। बेनिखायनो बे ओनसोलनि साफ्रोमखौबो आङो हामबाय होनदों आरो आंबो बे प्रग्रामाव लोगो लानो मोननानै खुब रंजानाय मोनदों गावखौनो आरो सइल कनजारभेशन डिपार्टमेन्टखौ हामबाय होननांगोन मानोना बे ओनसोलखौ जौगानायनि मोनसे मोजां स्टेप लाफैदों। बेनो जाहैबाय देरबोनाय गथ'फोरखौ इनकारेज खालामफैदों। बे प्रग्राम बिफां गायनाय प्रग्रामजों लोगोसे मोनसे प्रग्राम लाफादों बेनो जाहैबाय ड्रयिं कम्पिटिशन। दा बेनिखायनो सइल कनजारभेशन डिपार्टमेन्टनि CSD DO आरो जेसेबांखि मावथि अफिस स्टाफफोर दङ बिथांमोन बयखौबो हामबाय होनो आरो जों मिथिगौ जे दंफाङा जोंनि थाखाय खुब गोनां आरो बेखौ जों बयबो मिथिगौ दंफांजोंनो जों मानसि हारिया थांनानै थायो। बेनिखायनो दंफांखौ जोङो लाखिनांगोन आरो जोंबो दंफांनि थ्रुयैनो जोङो थांनानै थानांगोन। जोङो बे ओनसोलनि जानानै जों मिथिगौ नुबोदों उन्दैनिफ्राय जे गोबां बे ओनसोला दंफांजों बुंफबनायमोन नाथाय दुखुनि बाथ्रा दिनैहाय बे ओनसोलाबो दिनैहाय दंफाङा लासै लासै गोमालांनो हमबाय। बेनिखायनो जोङो जिहेथु दिनैहाय मिथिबाय जे आबहावाया गुबुंले जाबोदों बेखौ फोसाबफिननाया जों बयनिबो दायित्व। दा बेखौनो लोब्बा लानानै जोंबो दिनै नैबे प्रग्रामावहाय लोगो लाफैदों आरो आङो स्पेसियेलि बे एरियानि साफ्रोमबो मानगोनांफोरखौ खावलायहरो जे बिफांखौ दानफायनो नाङा। जों बयबो न'आव स्कुलाव लामायाव जों गायनानै बिफांखौ फोथांनायजों लोगोसे जोंबो थांना थानायनि राहाखौ जों लानो नांगौ।